खुलुमबाय गासैनिसिमबो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो लादों। बाक्सा जिल्लानि बरमा एबसु अफिसनि जौसाङाव बड'सा डेन्स एकाडेमियाव जिरसं थियेटार आरो बड'सा डेन्स एकाडेमिजों जयै लोगोसे 10 साननि थाखाय 17 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम एक्टिं वर्कशप लानो थाखाय थि खालामनाय जादों। बै सानखालि जायफोर एक्टिं सोलोंनो गोसो गुदुं जानानै दं नोंथांमोना बाहागो लाफैनो हागोन। फोरोंगिरि महरै थागोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर डाइरेक्टर जेजास खाथारि, लोगोसे नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनि फोरोंगिरि रबिचिता गगৈ, चिल्ड्रेन थियेटार एक्सपार्ट कैलाश दास, बर' फिल्मनि फावखुंगुर जयन्त नार्जारी, बर' फिल्मनि डाइरेक्टर माइकेल मुसाहारि मोना आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय रांखौ 10 सानाव 1500 रांल' लानाय जादों आरो जायफोरा बाक्सा बरमानि गोजाननि बिसोरनि थाखाय थानायनिबो सुबिदा खालामनाय जादों। बेनि थाखायनो आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना जगाजग खालामहरजागोन। कन्टेक्ट नाम्बारानो जाहैबाय 8133836633 आरो 9395427595। गोजोन्थों।